थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो थ' भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा जास्ट ओरैनो आं बे भिडिअखौ आपडेटनि थाखायल' लानानै फैदों भिडिअ क्लिप्स मोननैसो थ' जोबजासिम नायबानो जाबाय फार्स्टआवनो बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला नायदो। दा रायजोफोर दिनै जोङो ससियेल मिडियायाव नुदों जायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो सुबिदा बादि पलिटिसियान नेता होननानै बुंना लादोंमोन दिनै थारैनो मोगथाङाव बेनो जानो थांगासिनो दङ। जायखौ प्रमद बर' बिथाङा मावोब्ला बिथांमोननि थाखाय गाज्रि जायोमोन, हारिनि थाखाय खहा गोनां जायोमोन। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बे एखे खामानिखौनो मावोब्ला थेवबो मोजां जाथिनि थाखाय। दा बिथांमोननि मेन्टेलिटिया बिदि थांनाय प्रमद बर' बिथांनि सरकारा गुवाहाटीयाव थानाय बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौहाय BKWCनो खामानि मावनो हगारनानै होदोंमोन बोसोराव थाइसे थाखा लानानै। खिन्थु बै समावना BTCनि MCLA दानि आरबान डिपार्टमेन्टनि EM मुनमुन ब्रह्म बायद' बिथाङा BTCनि एसेम्ब्लियाव ओरैबायदि कुइसन खालामदोंमोन, ओरैबायदि दावराव खालामदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा बिराद गिदिर अपराध दाय मावबाय। दा बेबायदि दावराव खालामदोंमोन। खिन्थु बे एखे खामानिखौनो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैनानै दाखालि UBPOनि मिटिंआवहाय हाजार हाजार रायजो राजाफोरनि खाथियाव हाग्रामा महिलारि बिथाङा BKWCनो बे अफिसखौहाय पार्मानेन्टलि हगारना होबाय होननानै बुंबाय। आरो बिथाङा होनदों प्रमद बर' बिथाङा होयोथाय होयो, फुरा होबानो जायोना, बेबायदि बुंलायबावदों। अब्ला दिनै बे समाव जायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि खुगाजों स्वयं होनथारबाय, अब्ला बेखौ दिनै मा होनगोन रायजो राजा नोंथांमोन? दिनै मुनमुन ब्रह्म बिथांखौ मा होनगोन? प्रमद बर' बिथाङा मावोब्ला गाज्रि जायोब्ला दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा मावनायाव गाज्रिसो जागोन ना मोजांसो जागोन? दा बेफोरबायदि बाथ्रा आरो बेनि अनगायैबो गोबां बाथ्रा दं रायजो राजा नोंथांमोन। जायखौ सुबिदाबादि होनना बुंदों गावखौ, थारैनो दिनै सुबिदाबादिखौनो नुगासिनो दङ। एथ' बोसोर जेलाव सैनांनाय इन्डिबिनि दैदेनगिरिफोर केडारफ्रा जायफ्रानोखि फासि होनायसिम थांबाय NIA केस नांनानै, बेखौ प्रमद बर' बिथांनि सरकारा ओरैबायदि खरसा खालामनानै नांनानै दिनै गहोनो हाबाय जेलनिफ्राय। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा 3 मास 4 मास सरकार सलायनानै बिथांमोनखौ गावसो बख'दों जालायबावदों जेलनिफ्राय। ओरैबायदि रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरो, ओरैबायदि बेंगुरा खालामना दोननो नागिरो हाग्रामा महिलारि सरकारा। हाग्रामा महिलारि बिथाङालायनो 3 मासावनो बिथांमोनखौ जेलनिफ्राय बरननो हाबायनो। जायखौ प्रमद बर' बिथांनि सरकारा बारग' इन्डिबिनि दैदेनगिरिफोरा ओरैबायदि खस्थ' खालामनानै नांनानै बिथांमोनखौ दिनै जेलनिफ्राय बख'नो हाबाय। थेवब्लाबो प्रमद बर' बिथांनि सरकारा मुङानो गैया। हाग्रामायासो क्रेडिट लागासिनो दङ। अमा हाल एवनायाव सैमाया गाला फैनाय होनाय बायदि जादों खोथाया। दा बेफोरबायदि बाथ्रा रायजोफोर। दिनै बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जानो थांगासिनो दङ। बेखौ हाग्रामा महिलारिया मोजाङै मोनथिखानानै दिनै बिथाङा एडभान्टेज लागासिनो दङ जे गाव बुंनायनि थाखायसो जागोन लायनो। दा बेफोरबायदि बाथ्रा। दा जेलनिफ्राय दाखालि जायफ्रानोखि गबोबाय, गावनि न'सिम गावनि बिमा बिफा बिसि फोलेरनि खाथियाव मोजाङै सफैबाय, बिथांमोनखौ बिथाङा मोनथिखायो जे बिथांमोना गनो थांगासिनो दङ। दा बेखौबो बिथाङा मोनथिखा हसिखा क्रेडिट लालायबाय जे इन्डिबिनि दैदेनगिरिफ्रा खम समनि गेजेरावनो जेलनिफ्राय गगोन होननानै। दा बेफोरबायदि बाथ्रा। दिनै फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा ओरैबायदि सुबिदाबादि सरकार, हारिया थैलांथों, हारिया गोदोलांथों,
गुबुन हारिजों नाख्रेबजाथों अरजाया। हारिया जियानो जाथों बेजों जेबो लोगो लोब्बा गैया। बिथांमोना गारियाव थानानै सरखार सालायनो मोनब्लानो जाबाय, मोनजाब्लानो जाबाय। जायनि थाखाय बिथांमोननि गोहो लानानै गुबुन हारिफ्रा दिनैसिम बर' हारिखौ सम सम गाग्लोबनो नाजायो। बर' हारिनि सायाव गाग्लोबनाय जाथायफोरा मानो जानो मोनो होनना बुङोब्ला बिथांमोननि अननाय मोननानै जायो होननानै बुंजायो रायजोफोर। दा बेखिनियानो बाथ्राया रायजोफोर। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नुखाबाय, ओमफ्राय आरो मोनसे बाव दङ आरोना, बेबो मा बुंखो नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय। थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादो। दिनै मैदोम बसुमतारिया जोबथेसालियाव मानि थाखाय जोबजाखो आरो मानि थाखाय दासिमबो बिथांखौ बख'वाखै आरो मानि थाखाय दासिमबो बिथाङा गवाखै, दिनै आं बिनि सायाव नोंथांमोननि गेजेराव गुवारै बेखेवना होनो सानदों। नैबे समान बसुमतारिया बिथाङा मोनसे समनिफ्राय बिपिएफनि सासे गोख्रों इउटुबारमोन आरो मोनसे समाव बिथाङा फर्मिला रानिनि गारि सालायोमोन। बै समनिफ्रायनो बिथांनि न'खर, बिथांनि बिसि, बिथांनि फरियाला गासिबो बिपिएफ सापर्टार आरो बिपिएफनि गोख्रों सासे इउटुबारमोन मैदोम बसुमतारिया। दिनै मैदोम बसुमतारिया मानि थाखाय जेलाव जोबजानानै दं नोंथांमोना सोरबाया मिथिगौ, सोरबाया मिथिया, नङा होमब्ला? दिनै आं बेखौसो फोरमायनो सानदों। मैदोम बसुमतारिखौ मानि थाखाय दासिमबो बख'नो हायाखै बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा, दिनै मानि थाखाय खोथा बुङाखै बिपिएफ दोलोनि माखासे इउटुबारफ्रा, मैदोम बसुमतारिखौ मानि थाखाय दासिमबो बख'वाखै, बेखौसो आं बुंनो सानदों। दिनै मैदोम बसुमतारिया बै समाव इउपिपिएल 5 बोसोर सरकार सलायनाय टाइमाव, दिनै मैदोम बसुमतारिया मोनसे समावहाय इउपिपिएल 5 बोसोर सरकार सलायनाय टाइमावहाय मैदोम बसुमतारिया बिपिएफनि जानानै जोबोद सोंखारियोमोन प्रमद बर' सारखौ। बिपिएफनि जानानै गोबां सोंखारिदोंमोन इउपिपिएल दोलोखौ। जेरै नों क'क्राझार डिटि अफिसाव फैनानै बिथाङा प्रमद बर'नि सायाव गोबां सोंखारिदोंमोन जे डिटि अफिसा ओरै जानांगौ, ओरै जानांगौ। दिनै बिथाङा जेल खानायाव हाबनानै थाबाय, नङा होनब्ला? दिनै आं बेखौ बुंनो सानदों, बिथाङा बेल' नङा, बिथाङा एक्ट्रिस आरो गोबां इउटुबारफोरजों बिथाङा नांज्लायदोंमोन, जावज्लायदोंमोन, नङा होमबा? जेरै नोङो गेमस्रि आरो लावदुममोनजोंबो बिथाङा जोबोद ससियेल मिडियायाव नांज्लायनाय जादोंमोन। जेरै नोङो प्रिति आरो एनिथिं एमजि मोनजोंबो बिथाङा जोबोद नांज्लायनाय आरो जावज्लायनाय जादोंमोन। आरो बेल' नङा, बिथाङा एस शकिंजोंबो बिथाङा एकदम बिराद माने ससियेल मिडियायाव नांज्लायदोंमोन। प्रपार्टि दिन्थिलायनाय, खयथा गारि दङ, खयथा बेसेबां सम्पति दङ बेखौ दिन्थिलायनाय, जोबोद जावज्लायनाय ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों, नङा होमबा रायजो राजाफोर? आरो बेल' नङा, मैदोम बसुमतारिया बेराफारसेथिं मोजां खामानिबो मावो। मानो होनना बुङोबा जायफोर मैदोम बसुमतारिनि भिउवार्स आरो फलोवार्सफोर, नोंथांमोनखौ आं बुंदों, नोंथांमोननो आं फोरमायनो सानदों, मैदोम बसुमतारिया जोंनि बर' जाथिनि थाखाय बेराफारसेथिं मोजां खामानिबो मावदों। मा खामानि मावदों होनना बुङोब्ला, जेरै नोङो जोंनि बर' आइजोफ्रा हाबा जाखानायानो गुबुन हौवाजों खारनाय, जेरै नोङो जोंनि बर' हौवाफ्रा गुबुन हिनजावफोरखौ लानानै खारनाय, बिथांमोनखौ गोबांखौनो हमनानै बिथाङा समाधान खालामनानै गावबा गावनि न'खरसिम फाथायहरनो हानाय सासे गोख्रों इउटुबार होननानै जों साननानै लानांगोन। आरो गोबां जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन हौवाफोरजों खारनायखौ गोबांखौनो हमनानै बिथाङा समाधान खालामनानै गावबा गावनि न'खरसिम थिनहरनो हानाय सासे गोख्रों इउटुबार होननानै जों बुंनांगोन। दिनै मैदोम बसुमतारिखौ मानि थाखाय बिपिएफ दोलोआ दासिमबो बख'नो हायाखै? दिनै मैदोम बसुमतारिया बै समाव इउपिपिएलखौ गोबां जावोमोन, गोबां बुङोमोन, बिथाङा गोबां सोंखारियोमोन। बिनि गासै न'खर आरो गासै फरियालानो बिपिएफनि कर्म आरो बिपिएफनि सापर्टार होननानै जों मिथियोमोन। दिनै गावसोरनो पावाराव दङ आरो गावसोरनो गासिबो लिडार जोब। दिनै मानि थाखाय मैदोम बसुमतारिखौ बख'वाखै दिनै समान बसुमतारिया? बेयाव मोनसे कुइसन खालामदों नोंथांमोनखौ, बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ दिनै कुइसन खालामदों। दिनै आं सोंदों बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ, मैदोम बसुमतारिखौ मानि थाखाय बख'वाखै? मैदोम बसुमतारिया माब्रै जेलाव जोबजादों बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायनोसै गुवारै। सोरबाया मिथियो, सोरबाया मिथिया जानांगौ।
दिनै मैदोम बसुमतारिया बर' बिमानि गोरबोआव जोनोम लानाय हिसाबै दिनै मैदोम बसुमतारिया बर'नि थै दं हिसाबै कारिगावनि जाथायखौ लानानै बिथाङा फंसे खोथा बुंदोंमोन। नोंसोर जुदि सासे बुथारोब्ला जोङो 10,000 जन बुथारगोन होननाय खोथायाव बिथाङा जेलखानायाव जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों। दिनै आं बेखौसो बुंनो सानदों BPFनि दैदेनगिरिफ्रा मानि थाखाय दासिमबो बख'नो हायाखै। हाग्रामा महिलारि सारा मानो दासिमबो मैदोम बसुमतारिखौ बख'आखै। आरो हाग्रामा महिलारि सारा दाखालिहाय मोनसे खोथा बुंदोंमोन रन्जन दैमारि सारखौ बख'नो थाखाय रन्जन दैमारिखौ बख'गोन होननानै खोथा बुंदोंमोन। नाथाय बे खोथाखौ आङो जेब्लाना बागुरुम्बा प्रग्राम जादोंमोन बाहाय प्राइम मिनिस्टार फैनाय समावनो आं बे खोथाखौ बुंजानो लुबैदोंमोन जे रन्जन दैमारिनि सायाव बुंजानो लुबैदोंमोन आं। बै जेब्ला जोंनि नरेन्द्र मदि सार बागुरुम्बा प्रग्रामाव जेब्ला नुजाफैयो गुवाहाटी मिनि स्टेडियामाव बे खोथाखौ आङो बेहायनो बुंजानो लुबैदोंमोन। नाथाय बिथाङा उनावसो बुंदों। स' बेखौ जोङो फैबाय थानाय समफोराव जों मिथिगोन जे रन्जन दैमारि सारखौ सोर बख'गोन आरो मैदोम बसुमतारिखौ मानि थाखाय दासिमबो बख'आखै। दिनै समान बसुमतारिया बुंनानै होबाय रायजो राजा नोंथांमोन। बे भिडिअ क्लिप्सखौबोथ' नुखाबायानो नोंथांमोना ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना भिडिअ क्लिप्स बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायना लाबानो जाबाय। BPF पार्टिया थांनाय BTC इलेक्शनाव STनि नामाव हा पाट्टानि नामाव थानो मोनथाय होनायनि नामाव खुनुरुखम थगाय थसि खालामनानै आदिबासिफोरनि सावथालफोरनि मुस्लिमफोरनि भट लानानै जेने थेने खुनुरुखम थगाय थसि बाथ्रा फोलालाबायनानै देरहाबोबाय। नाथाय जितु दा फैगासिनो दङ 2026 बिधान सभा इलेक्शन बेवहाय मा खोथा होनानै मा थांखि लानानै मा बाथ्रा फोलानानै बिथांमोना इलेक्शनखौ गेलेगोन। आं BTCनि आउटनि खोथाखौ बुङाखै जोंनि अनलि BTCनि खोथाखौल' आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायहरनो नागिरदों। आरो बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो मानो फोरमायहरनो नागिरदों आं नोंथांमोननो गासैबो फोरमायजोबगोन। नोंथांमोनानो आं खोथा जिहेथु जोंनि BTCआव मोननै पलिटिक्स पार्टि दङ एकदम स्ट्रंलि जेरै BPF आरो UPPL। दिनै UPPLआबो स्ट्रं जागासिनो BPFआबो बिधान सभा इलेक्शनाव गेलेनो थाखाय एकदम माने साखाफारा जानानै दं आरो। नाथाय आं UPPLखौ बुंथ'वा आं BPFखौसो बुंगोन मानोना BPFआसो दायो रुलिंस नालाय बे रुलिंसखौसो बुंगोन। दा बे रुलिंसखौ बेनाव थानाय जाय BPF पार्टि बिथांमोना थांनाय BTCआव थगाय थसि देरहादों नाथाय फैबाय थानाय बिधान सभा इलेक्शनाव ना सान्थालिफोरखौ लानानै ना आदिबासिफोरखौ लानानै ना मुस्लिमफोरखौ लानानै इलेक्शन गेलेनो हागोन। मा बाथ्रा बुंहैगोन बिसोरनि सिगाङाव बे बाथ्रायाव आं मानो फोरमायहरनो नागिरदों नोंथांमोना मिथिगौना। थांनाय जितु साननैसो सिगां तिनिसुकिया मार्गेरिटायाव आसामनि जे आदिबासि हारिफोरनि जे आदिबासि महासभा जानानै थांबाय। दा बे जोबनायनि फेब्रुवारिनि 1 तारिख अपेन सेसनाव चिफ गेस्ट हिसाबै झारखन्डनि चिफ मिनिस्टार हेमन्त सोरेन फैदों। आरो जे आदिबासि महासभायाव जोंनि आसामनिफ्राय ना सासे MLA ना सोरबा केबिनेट मिनिस्टार ना सोरबा CM खौ लिंहरदों ना सोरबा काउन्सिलनि EM MCLA CEM खौ लिंहरदों। रावखौबो काउन्सिलनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना आलासि इनभाइट खालामाखै लेंहराखै। बिथांमोना झारखन्ड छत्तीसगढ़ उड़िसा बांगालाव जेसांखिनि आदिबासि सान्थालि दैदेनगिरिफोर दङ बैसोरखौ लिंहरदों आरो बे आदिबासि महासभाखौ गाजा गोमजायै ग्रोम ग्रोमै जाफुंसारहोदों। आरो बे आदिबासि महासभायाव चिफ गेस्ट हिसाबै गेवलां मेलाव झारखन्डनि चिफ मिनिस्टार JJM झारखन्ड मुक्ति मोर्चानि जाय CM चिफ मिनिस्टार बिथाङा फैनानै गोबां माखासे बाथ्रा फोरमायलांबाय। जिहेतु थांनाय क'क्राझाराव जालांनाय 19 तारिख जानुवारियाव जालांनाय बे जाथायनि सायावबो बिथाङा फोरमायलांबाय। आरो जिहेतु फैबाय थानाय समाव जुदि आसामाव जे सान्थालि आदिबासिफोरखौ अयनाय खालामबाय थायोब्ला झारखन्डनिफ्राय मदद होनो झारखन्डनि आदिबासि सावथालफोरा लोब लोब फैगोन होननानै बिथाङा फोरमायनानै गालांबाय। आरो फैबाय थानाय बिधान सभा इलेक्शनखौ बिथाङा बुंलांदों जे इलेक्शना खाथि खाथि जाबोदों आसामाव। थांनाय जितु 2024आव झारखन्डआव इलेक्शन जादोंमोन बे इलेक्शनाव
हेमन्त बिश्व शर्माया झारखन्डआव थांनानै बिजेपिनि जानानै बिथाङा केम्पिं खालामहैदोंमोन टक्कर हैदोंमोन हेमन्त सोरेनखौ नाथाय बै बाथ्राखौ लानानै बिथाङा हेमन्त सोरेना आसामाव सीएमखौ हेमन्त मामाखौ टक्कर होनो होननानै बिथाङा फैफिनदों आरो बे टक्करखौ होना गालांदों फैबाय थानाय विधान सभा इलेक्शनाव आदिबासीफ्रा साबधान दा रावनिबो खोथा दा खोनासं जे नोंस्रा मोनसे रिजनेल पलिटिक्स पार्टी दाखाना लानाय दङ जे जेबिपि पार्टी जय भारत पार्टी बोरलानि सावगारि बेखौनो नोंथांमोना स्ट्रं खालाम आरो बिनिफ्रायनो नोंथांमोना एमएलए एमपि बा नोंथांमोना जेसां हायो केन्डिडेट बिजाथि फसंनो नाजा आरो दैथायहरनो नाजा बे बाथ्राखौ रोखा रोखा फोरमायलांखाबाय अब्ला थांनाय बिटिसिआवबो बिथांमोना स्ट्रंलि नाजाखादोंमोन थेवब्लाबो गोदानखाय बिथांमोना इसेबां भट मोनाखै एबाराव बिथांमोना ओरैबायदि स्ट्रं जाबाय जय भारत पार्टी बा जिलिपनि सावगारिया नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ आरो ओरैबायदि बुंखादों बिथांमोना बेबाराव जोङो नायथानि आसाम गभर्नमेन्टखौ मानोना बिथांमोननि थांखिया जाहैबाय 2026नि सिगां एसटिनि मोनथाय मोननांगौमोन आदिबासीनि मोनथाय मोननांगौमोन नाथाय बेयो फैमाल जाबाय बेखौ केन्सेल खालामबाय बेखौ माने जाफुंनि थाखाय बिथांमोना रागा जोंनानै थाबाय बे रागा जोंनायनि थाखाय बिथांमोना आसाम सरकारजों एगेन्स्टआव बिथांमोना गुबुन स्टेटनि आलासि लिंहरदों आरो गुबुन स्टेटनि आलासि लिंहरनानै बिथांमोना गावसोरनि हारिखौ स्ट्रं खालामनो थाखाय जे मोनसे थांखि लादों बे आदिबासी हारिफोरनिफ्राय अब्ला नोंथांमोना नायदो विधान सभा इलेक्शनाव आदिबासी हारिफोरखौ माबायदि फुस्लायहैगोन माबायदि बुंहैगोन आरो फारसेथिं जाहैबाय मुस्लिम हारिया जाहैबाय एसआरखौ लानानै जितु जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा बुंदोंमोन जे एसआरखौ जोंनि बिटिसिआव लागु खालामा नाथाय जेतिया बुंनायनि उनाव साननैनि सिगाङावनो जितु एसआरनि जितु हियारिं जानाय भेरिफिकेसन जानाय बे माने सोलिबाय आरो बेखौ लानानै गोबांथार मुस्लिम रायजो राजाफोरा हाराहास्ति मोननायनि थाखाय बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सारखौ मेसुलिया थगायसुला थांनाय बिटिसि इलेक्शनाव मुस्लिमफ्रा 70% भट लानानै देरहादोंमोन नाथाय दिनै मुस्लिमखौ हाराहास्ति खालामदों बिनि फिननायखौ जों होगोन विधान सभा इलेक्शनाव आरो एबिएमसु अल बिटिसि माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन बेनि प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा फोरमायदों जे थाबैनो जुदि 2026 इलेक्शननि सिगां जुदि बिपिएफआ एनडिएखौ नागारनानै जुदि फैया अब्ला जोङो बिपिएफखौबो बा हाग्रामा सारखौबो बिनि फिननायखौ होगोन मानोना हाग्रामा सारा थांनाय जितु बिटिसि इलेक्शनाव जों गासैबो मुस्लिमफोरखौ फुस्लायनानै भट लादों देरहादों गादियाव जिरायनो मोनबाय नाथाय दिनै मुस्लिमनि जितु अलखद समाव बिथाङा नायसनाखै बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना स्ट्रंलि दायो माने सोरखौ सायख'गोन बे गावसोरनि खोथा अब्ला नोंथांमोना बुजिबाय फैबाय थानाय समाव बिपिएफआ सोरखौ लानानै मा गेलेगोन सोरनि सिगाङाव मा फोरमायहैगोन जितु जि बुंनांगौ बिटिसिआवनो बिथांमोना हानि नामाव हापाटानि नामाव एसटिनि नामाव थानो मोनथाय होनायनि नामाव जे बाथ्राफोरखौ बुंखाबाय अब्ला बैसोरनि गेजेराव जेबो साक्सेस जायासै नाथाय दिनै नोंथांमोना बा बिपिएफ पार्टिया बैसोरनि जायगायाव थांनानै मा फोरमायहैगोन बे बाथ्राखौ एसे सानदो जानो हागौ बे भिडिअ क्लिप्सखौबो नुखाबाय ओमफ्राय आरो मोनसेबाव दोङो बेखौबो खोनासंना लाबानो जाबाय भिडिअ क्लिप्सआवहाय मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो বিপিএফৰ এমএলএ দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়াই আগতীয়াকৈ কেতিয়াও ৰাজনীতি নকৰে টেণ্ডাৰ নোহোৱাকৈ তেখেতে কেতিয়াও ফিতা নাকাটে আৰু মই সদায় টেণ্ডাৰ হোৱাৰ পিছতহে মই কাম কৰোঁ কাৰণ আগতীয়াকৈ ৰাজনীতি কৰিবৰ কাৰণে মই কেতিয়াও নকৰোঁ 2 মাহৰ ভিতৰত ৰাস্তা বনাই দিম বুলি ৰাইজক প্ৰতিশ্ৰুতি দিয়া টুপি পিন্ধা হোৱা বিধায়কহে দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়া আমি 2-2.5 মাহৰ ভিতৰত এই নেমপ্লেটটো আপোনালোকে দেখা পাইছে এইখন নেমপ্লেট দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়াই টংলা চহৰৰ মাছমজিয়াত 2025 চনৰ আগষ্ট মাহৰ 21 তাৰিখে তেখেতে ইনগ্ৰেশ্যন কৰি ফালে ৰাইজক তেখেতে টুপি পিন্ধাই থৈ গৈছে তেখেতে কৈছিল টুকুন কাটাৰ পৰা পানাৰীলৈকে পথটো তেখেতে নিৰ্মাণ কৰি দিব বুলি কিন্তু দুৰ্ভাগ্যৰ কথা আজি 6 মাহ পাৰ হৈ যাবলৈ গৈ আছে আজিলৈকে এই ৰাস্তাৰ কাম আৰম্ভ হোৱা নাই আৰু তেওঁৰ নিচিনা বিধায়কে কয় মই ৰাজনীতি কৰাৰ কাৰণে ফিতা কাটি নফুৰো বুলি আচলতে লাজ নাই তেওঁলোকৰ নীলাজ বিধায়ক এইবিলাক
এই ৰাস্তা ইনগ্ৰেশ্যন কৰাৰ লগতে তেওঁ ঘোষণা কৰিছিল যে টংলাত এচিডিচি অফিচ তেওঁ বনাই দিম বুলি। যে সেই চিডিচি অফিচ টংলা মহানগৰৰ ভিতৰত আমি স্থাপন কৰিম। এচিডিচি অফিচৰ কথা বাদ দিয়ক, কিন্তু বৰ্তমান তেওঁৰে অফিচ বন্ধ হ'বলৈ গৈ আছে আৰু 1.5-2 মাহ আছে। নতুন অফিচ তেওঁ ক'ত খুলিব তাৰ কাৰণে জাগা বিচাৰি পোৱা নাই। টংলাতে খুলিব নে ভেৰগাঁৱতে খুলিব তাৰ কাৰণে তেখেতৰ বৰ্তমান হাহাকাৰ লাগিছে। শিক্ষাৰ নগৰ টংলাখন এই ৰাস্তাৰ কাৰণে সাধাৰণ ৰাইজে কিমান হেৰাশাস্তি খাই আছে, ইমান ধূলি হয়, আচৰিত। সমাগত যেহেতু মেট্ৰিক পৰীক্ষা, হাই ছেকেণ্ডেৰী পৰীক্ষাই আছে, বাচ্চাবিলাক স্কুলত যাব নোৱাৰে ধূলাৰ কাৰণে। আমি সঘনাই দেখা পাই আছো এই ৰাস্তাখনৰ কাৰণে সদায় মানুহবিলাকে জনপ্ৰতিনিধিবিলাকক কিমান অনুৰোধ জনাই আছে, কিন্তু দুৰ্ভাগ্যৰ বিষয়ে আজিলৈকে ৰাস্তাখন তেওঁলোকে বনাই দিব পৰা নাই। কিন্তু বিশ্বজিৎ দোমেনী ডাঙৰীয়াক টংলাবাসী ৰাইজে 100ৰ ভিতৰত 80% ভোট প্ৰদান কৰি পেলাই তেখেতক বিধায়ক বনাইছিলে আৰু তেখেতৰ নিৰ্বাচনী কাৰ্যালয়খন টংলাতে আছিলে। কিন্তু দুৰ্ভাগ্যৰ কথা, আজি বিধায়ক হোৱাৰ পিছত তেখেতে টংলাবাসী ৰাইজক গোল খুৱাই দিলে। বৰ্তমান ৰাইজে তেখেতক GPS লগালেও বিচাৰি নাপাব, কাৰণ তেখেতে টংলা সমষ্টিৰ পৰা এতিয়া ফালৰি কাটিছে। আন সমষ্টিত নিৰ্বাচন খেলাৰ কাৰণে তেখেতে ৰণকৌশল তৈরি কৰি আছে। দুখটো আমাৰ নিজৰে, কাৰণ আমিয়ে খাল কাটি ফালে কুমিৰ আনিলো। কাৰণ আগতো আমি 4টা টাৰ্মছ কমলী বাইদেউক জিকাই ফালে আমি গোল খাইছো। এইবাৰ বিশ্বজিৎ দোমেনী ডাঙৰীয়াকো আমি জিকাই ফালে গোল খালো। যিয়ে নহওক, এইবাৰ ডিলিমিটেশ্যনৰ পিছত নতুনকৈ যেহেতু আমি টংলা বিধানসভা সমষ্টি পাইছো আৰু এইবাৰ বিধানসভা সমষ্টিত যদি EPPL প্ৰাৰ্থিত্ব দিয়ে, মোৰ অনুৰোধ সকলোলৈ, আপোনালোকে এবাৰৰ কাৰণে EPPLৰ প্ৰাৰ্থীক আপোনালোকে বিপুল ভোটে বিজয়ী কৰাই আনিব লাগে আৰু এবাৰ তেখেতক দেখিব লাগে যে তেখেতে ৰাইজৰ হৈ কাম কৰে কি নকৰে। এই সুযোগটো আপোনালোকে দিব বুলি মই আশাবাদী। তাৰ কাৰণে সকলো ৰাইজক মই পুনৰবাৰ অনুৰোধ জনাইছো। बेनोमोन आरोना लोगोफोर भिडिअ क्लिप्सा जास्ट आं बेखौनो आपडेट भिडिअ लानानै फैनाय जाबाय। जास्ट आं बेखौ सोर मा बुंदों बेखौ आं माने आपडेट खालामना होयो आरोना, बेखौनो आं आपडेट खालामना होबाय। नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ, नुखाबाय। तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। गासिबो जायफोरा चेनेल गोदान हाबफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालाम, भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। तो बिदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय लोगोफोर।